Hello friends, Bodo by Bodo Job Info YouTube channel 2023 Assam Police Online Apply Process da finally link active जाबाय दा बबे पोस्टआ जाखो आं नोंथांमोननो डिटेल्स होगोन सो बेनिफ्राय बोरै एडिट खालामगोन थांनाय बोसोराव मिस्टेक जानायफोरा नाम बेनिफ्राय बार्थडे एबा नोंथांमोननि माखासे जेन्डार दा गोबाव खालामा जों माखौ हायो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन दा जाय नोंथाङा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बेबादि आपडेट मोननो सो लोगोफोर जों फैबाय SLPRB नि अफिशियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो सो नोंथांमोना डिटेल्सखौ नायनो हागोन नटिफिकेशन मा ओंखारदों ओंखाराखै आरो गोबां साख्रि ओंखारसिगोन आरो कनस्टेबलबो फैबावगोन दा बिदिब्ला जोङो नोंथांमोना अनलाइन खालामबा मा खालामनांगोन जायफ्रा गोदान केन्डिडेट आरो फुराना नोंथांमोना नायलां भिडिअखौ जोबजासिम सो बिदिब्ला जोङो अनलाइन एप्लिकेशन पर्टेलाव फैनांगोन लोगोफोर बेनिफ्रायनो जों लगिन खालामनानै आपडेट खालामनो हायो आरो जों गोदान एप्लाइ खालामनो हायो सो बेखायनो अनलाइन एप्लिकेशन पर्टेलाव बयबो क्लिक खालामदो सो बेयाव खालामनाय लोगो बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ नोंथांमोना बेखौ मोजां फराय जाहाथे मिस्टेक जायै बायदि आरो थांनाय बोसोराव मिस्टेक खालामदों खायसे जोबजासिम भिडिअ नायाखै बिनिखायनो माखासे मिस्टेक खालामदों सो बेखायनो आं रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बेनिफ्राय एप्लाइ अनलाइन मोनसे गाहायाव मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दे सो बेयाव क्लिक खालामनाय लोगो जोङो माखासे प्रसेसआव थांनो हायो दा लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मबाइलाव नायनानै खालामनो हायो दा फाइनाली पर्टेला गेवबाय बेनिफ्राय मोननै अपशन मोनदों लगिन बेनिफ्राय रेजिस्टार नावआवहाय दा जायफ्रा गोजाम लगिन खालामनानै एप्लाइ खालामनांगौ आरो जायफ्रा गोदान सो नोंथांमोना रेजिस्टार नावआवहाय नोंथांमोना थुनानै गोदान रेजिस्टार खालामनानै आईडी मोननानै लगिन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो सो बेनिफ्राय हेल्प डेस्कआव नायोब्ला व्हाट्स निउ मोनसे दङना बेयावनो अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामना लानो हागोन बा बे डेटखौहाय खिथानाय जादों जे माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन दा ग्रेड 4आ 10 जानुवारि जानाय लोगो एप्लाइ जागोन 8 फेब्रुवारिसिम सो बेनिफ्राय गाहायाव गाइडलाइन्स दंजोबो नोंथांमोना मा पोस्ट ओंखारदों जेरै हमना ला नै बेबो 10 जानुवारियाव बे जाबाय एक्साइज कनस्टेबलआव 10 पास फरायनो हागोन जेबो डिप्ल'मा नाङा 10 पास एचएस पास डिग्री पास गासैबो हागोन 8 पासआ बेयाव हानाय नङा सो बिनिफ्राय बेबादि ओंखारबावदों नै 7 जानुवारियावबो मोनसे जानो गोनां दङ दा बे पोस्टआ लोगोफोर बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव कनस्टेबलआव थ' नोंथांमोना हम गार्ड डिपार्टमेन्टनि आन्डाराव मोनदों आरो सो बिनिफ्राय गाहायाव मोनसे दंबावो आरो मोननैसो दंबावो बेखौ नोंथांमोना नायना लादो जेरै हम गार्डनि दङ प्लाटुन कमान्डारबो दङ सो बिनिफ्राय नोंथांमोननि हाबिलदार पस्टआव दङ दा हाबिलदार पस्टनि लिंकआ एक्टिभ जाबाय आं बेखौनो नोंथांमोना ससे दिन्थिगोन माब्रै एप्लाइ खालामनांगौ एनसीसी दंना गैया एबा गैयाब्ला हागोन ना हाया बे लोगोफोर एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय 2 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 31 जानुवारि दा बिदिब्ला जोङो रेजिस्टार नावआव क्लिक खालामदो गोदान केन्डिडेटनि थाखाय बे भिडिअ बे जाबाय ससेया सो फट'ग्राफा नोंथांमोना बेकग्राउन्डआ मोजां जानांगोन देन बेनिफ्राय फट' लेटेस्ट 450 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन जिपिज हिसाबै आरो बेनिफ्राय साइना 100 केबिसिम नोंथांमोना ब्लेक पेनजोंहाय इउज खालामबानो जाबाय डकुमेन्ट्सआ मेट्रिक पासनि सार्टिफिकेट एबा 8 पासनि नोंथांमोना जि दङ हरबानो जाबाय आरो हमना ला फर्स्ट वाइसआवहाय 8 पास बा 8 पासनि 10 पास बा 10 पासनि बेनिफ्राय मार्कशीट एबा सार्टिफिकेट नांथारगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन सो दानिया मोनसे बाथ्रा जायफ्रा गोजाम केन्डिडेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ होदोंमोनना बे फुराना जाबाय सो नोंथांमोनाहाय गोदानखौ माबोरै आपडेट खालामो बेखौबो खिथागोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट हरथारनांगोन एनसीसी दङब्ला हरनांगोन हम गार्ड दङब्ला हरनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना गैयाब्ला जेबो नङा बबेबा पोस्टआव सोलिगोन आरो बबेयावबा सोलिनाय नङा आरो बेखौहाय PDF फाइलसो नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ दा लोगोफोर गोजाम केन्डिडेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जोंना अफलाइनमोन बेखायनो जोङो गोदानखौ बोरै आपडेट खालामगोन बेखौ नायलांबाय था भिडिअआव जोबजासिम मोनगोन सो बेनिफ्राय केन्डिडेट नाम फादार्स नेम मादार्स नेम फन नाम्बार एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज हाइस्ट क्वालिफिकेशन पार्मानेन्ट डिस्ट्रिक्ट बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जेन्डार कास्ट बेखौ बार्थडे सेलेक्ट खालामनानै आपडेट खालामनो हायो सो बिदिब्ला हमना ला जोंहा रेजिस्टार खालामनोबा हमना ला नोंथाङा बेसेबां फरायनाय बेयाव होदो क्वालिफिकेशनखौहाय सो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेबायदि बक्सआव थुनानै देन बेनिफ्राय आं जेरै होन्दों बिदि होननानै नोंथांमोना जास्ट लास्टआव रेजिस्टारावहाय थुनाय लोगो रेजिस्टार जासिगोन आरो आईडी मोनसिगोन आईडी मोननाय लोगोनो लगिन खालामनानै एप्लाइखौ खालामनानै नोंथांमोना लानो हागोन सो दानिया जों आईडी मोनबाय हमना ला जों लगिनाव थुना होदो जायफ्रा गोजाम केन्डिडेट आरो गोदान दानिया आईडी मोननाय लोगो लगिनाव थुबायना सो बेनिफ्राय रेजिस्टार थानाय फन नाम्बारा जों दहाय होनाया बेखौ होनांसिगोन बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै नोंथांमोना लगिन खालामनांसिगोन आरो लगिन खालामनानै बेयाव नोंनि माखासे डेट ओंखारगोन आरो बेखौनो आपडेट खालामनानै लानो हागोन जायफ्रा गोजाम केन्डिडेट सो बेखायनो बेयाव नोंथांमोननि फन नाम्बारखौ होनानै लगिनखौ खालामसे फैदो जोङो दानिया हमना ला लगिनखौ खालामबाय
So बेनिफ्राय लगिन जानाय लोगो लोगो बेयाव नोंनि डेटा ओंखारबाय फन नाम्बारखौ चेन्ज खालामनो हागोन बेनिफ्राय नाम फादार्स नेम मादार्स नेम खालामनो हागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आपडेट खालामनो हागोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो कास्टखौहाय बार्थडेखौहाय बेयाव एडिट खालामनो हानाय नङा स' बेखायनो बोरै एडिट खालामगोन होनोब्ला जास्ट बक्सआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबादि श' जागोन आरो बेनिफ्राय स' नोंथांमोना एडिट खालामनानै लानो हागोन अके स' बेनिफ्राय गाहायाव टिक मार्क दङ अप्शन गाहायाव टिक मार्क होनानै नोंथांमोना आपडेट खालामनांगोन स' बेनिफ्राय आपडेट खालामबा मोनसे बाथ्रा स' नोंथांमोना OTP थांगोन आरो OTP खौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेट खालामनो हागोन आरो आपडेट खालामबा स' नोंथांमोना नेक्स्ट टाइम चेन्ज खालामनो हाया स' बेखायनो सानै हयै जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ खालामो स' बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ ओरैबायदि जाबाय दानिया डिजिटेल स' डिजिटेलनि नाम्बारखौ नोंथांमोना होनांसिगोन आरो सिगांनिखौ सोलायनानै बेखायनो बक्सआव टिक थुनाय लोगो लोगो टिक मार्क होनाय लोगो लोगो बा एडिटखौ नोंथांमोना खालामनो हायो स' दानिया आपडेट जाखांनाय लोगो लोगो दा बबे एप्लाइआ लिंकआ एक्टिभ जाबाय बेयावनो ओंखारसिगोन ग्रीन कालाराव एप्लाइ मोनसे एक्सननि सिद्दा नायबानो जाबाय गाहायाव स' बेयाव दायो सोलिगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल बे जाबाय हाबिलदार अके स' हाबिलदार कनस्टेबलाव नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो जायफ्रानोखि इलिजिबल जायो 10 पासनिफ्राय स' एप्लाइ लिंकआव एक्टिभ थुनाय लोगो लोगो बेबादि ओंखारसिगोन बिनिफ्राय स' बेयाव NCC गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया दानिया बिग कुइसन स' बेखायनो एन्सार येस न' दङ डु इउ हेभ NCC सार्टिफिकेट येस आरो न' जुदि येस बा C आरो B बे मोननैयाल' सोलिगोन अके स' बेयाव Aआ सोलिनाय नङा A मिन्स सबसे फिसासिन NCC C आ जाबाय सबसे देरसिन B आ जाबाय गेजेरनि स' बेखायनो अप्सन होदों C दङ ना B दङ अके स' दङब्ला नोंथांमोना येस होनानै आपल'ड मोनसे अप्सन मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आपल'ड खालामनांसिगोन आरो गैयाबा बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया आरो गैयाबा नेक्स्ट अप्सनावनो नोंथांमोना थांनो हाया जुदि दङब्ला नोंथांमोना येस होनानै आपल'ड खालामनानै सेभ एन्ड प्रसिडआव थांनाय लोगो लोगोनो गुबै अनलाइन एप्लाइ फर्मावहाय थांनो हासिगौमोन दा हमना ला आंना गैया आं बेखायनो खालामनो हाला स' जेब्ला गोदान कनस्टेबल एक्साइजनि फैगोन बा आसाम पुलिस कनस्टेबल फैगोन बा प्लाटुन कामान्डार बा जेलार अब्ला नोंथांमोना फुल भिडिअ लाबोगोन माब्रैहाय जोबजासिम एप्लाइ खालामनांगौ दा बेनिमोन गोदान केन्डिडेट गोजाम केन्डिडेट नोंथांमोननि बिग आपडेट आसाम पुलिसनि अनलाइन एप्लाइ आरो लोगोसे आपडेट खालामनाय